खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोङो थांगोन महामनि मन्दिरावहाय माने बिराद गोबाव जाबायमोन नालाय जों मन्दिर थाङिया बिनि थाखायनो न'आव फैनाय हिसाबै बे महामनि मन्दिरावहाय थांनो ओंखारदों आरोना स' बे महामनि मन्दिरा बहा दङ आरो माबोरै आरो जोङो दिन्थिगोन नोंथांमोननो माबोरै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला गाइस नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय मोनसे बाथ्रा शेयार खालामनो होननानै सानदों बेनो जाहैबाय गोबाव समनिफ्रायनो आंहा खानाया बिराद गबाय थादोंमोन आरो लोगोसे दाथ' विन्टार सिजनावहाय आंना डेन्ड्रफ जानो नागिरो आरो जानांगौ नोंथांमोनाबो बेफोरबायदि प्रब्लेमखौ फेस खालामो स' बिनि थाखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय ओरैबायदि मोनसे मोजां प्रडाक्टनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय नेचार सियरनि जंक शेम्पू स' बेखौ इउज खालामनानै आं बिराद मोजां रिजाल्ट मोनदों बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामालासिनो थानो हायासै स' बियो मोनसे सालफेट फ्रि पेराबिन फ्रि आरो लोगोसे 100% नेचारेल मानो होननानै बुङोबा बेयावहाय नामावनो दंखायो नेचार सियर स' बेनि थाखायनो बियो नेचारेल जायैनि खोथायानो गैया आरोना स' बियो मेनलि खामानि मावो एन्टि डेन्ड्रफ ओमफ्राय एन्टि हेयार फल ओमफ्राय रेस्ट'र साइन माने साइनिं लाबोयो जोंनि खानायावहाय आरो लोगोसे डेन्ड्रफखौहाय खमायनायावहाय हेल्प खालामो आरो लोगोसे बियो हेयार फल जानायखौबो माने थाबथाहोयो आरोना स' आङो बे साननैसोआवनो रिजाल्टखौ मोनदों आरो नोंथांमोनाबो मोनगोन बेखौहाय इउज खालामोबा आरो लोगोसे बेयावहाय माखासे बिराद मोजां इनग्रेडियेन्ट्सफोर दङ बेनो जाहैबाय एल'भेरा आमला बेहेदा सिकाकाइ आरिथा ओमफ्राय हारात मेथि निम सेम्पु बेस बेफोरबायदि मोजां इनग्रेडियेन्ट्सफोरजों बेयो सेम्पुआ बानायनाय आरोना स' बेनि थाखायनो जानांगौ बिराद मोजां खामानि मावो आरो नोंथांमोनाथ' नुखांखाबाय आं माबोरैहाय एप्लाइ खालामो माबोरैहाय आं सुयो खर'खौहाय आरो मोनसे मोजांसिन बाथ्रायानो जाहैबाय बिथांमोना नोंथांमोननियाव जुदि माबा मोनसे हेयारनि रिलेटेड माबा मोनसे जुदि प्रब्लेम दङबा बिथांमोना डक्टरजोंबो कन्टेक्ट खालामनानै रायलायहैयो स' माखौथो नेनानै दङ बिराद मोजां खाबु नोंथांमोना थाबैनो थांनानै आंनि डिसक्रिपसनावहाय होनाय लिंकनिफ्राय अर्डार खालामनो हागोन आरो नायनो हागोन दायो जोङो मोनफैबाय ओमफ्राय जोंहा बिदि माने सिगांनिफ्रायनो माने साननाय गैयामोन जे जों मन्दिर थांगोन ओमफ्राय जोङो थांनो लुगैबाय नालाय आङो बेनिखायनो आं बयखौबो लेंनानै थांबाय ओमफ्राय जेबो माल बुस्थु बायनाय जायासैना बेवहायनो बायजोब्बाय आरो मन्दिर खाथियावनो मोनखायो नालाय बे मन्दिरजों आंहा गोबाव समनिफ्रायनो रिलेसन दङ आरोना माबोरै होननानै बुङोब्ला सिगाङावहाय आङो एमइ स्कुल बा हाइ स्कुल बेफोर फरायनाय टाइमनिफ्रायनो आं बेयावहाय फैयो आरोना जुदि जोंना बोसोरिका परिखा जायोबा बा एनुवेल एग्जाम होनो जेखौ एनुवेल एग्जाम जानायनि सिगां बेयावहाय आङो खेबसेबाबो फैखायोमोन आरोना ओमफ्राय सिगाङावहाय जोङो लोगोफोरजोंहाय फैयोमोन क्लासमेटफोरजों साइकेलजोंबो फैयोमोन जोङो बिसिम बारा गोजानथ' नङा गोजानानो बेसेसो किल'मिटार जागोन 15सो जागोनदां ओमफ्राय बेसिम जोङो फैयोमोन ओमफ्राय दिनैहाय नै गोबाव समनि उनावहाय दिनै फैबाय मन्दिरा नै बेफोरबायदि आरोना ओमफ्राय गोदो जों सिगाङावहाय फैयोबा बै सिङावहाय साखि होजायोमोन खिन्थु दाना एसे आलदा खालामबाय नियमफोरखौ नैबे बाहेरावसो होनांगौ आरोना ओमफ्राय बै सिङाव थांनानै खुलुमजाहैयो ओमफ्राय बेयावहाय फुख्रि गिदिरबो दङ दा उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्राय मन्दिराव फैनानै बिराद मोजां मोनबाय गोसोखौ जिहेथु मोजाङै गोदान बोसोरा जोंनि जिउआवहाय गोदान मोजां मिजिं बा मोजां जालाङो होननानै मिजिंथियो इसोरनि सिगाङाव आरो आर'जबो गाबो आरो जोंनि लाइफजों लोगोसे नोंथांमोन बयबो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बा नायाखैबाबो आङो जेब्लानोखि फुजा होयोना आंनाव बे मोनसे खोथाया थायो जे
आंनि जा आरज गाबनाय बेयावहाय बे मोनसे खोथाया जेब्लाबो अरायबो आंनि खुगायाव थायो जे मुलुगनि संसारनि मानसिफोरखौ बयखौबो गोजोनै लाखिथों बे मोनसे बुस्थुआ जोंनि ब्रह्म धोरोमावहाय दङ नालाय स' बे बुस्थुखौ आङो बुंनो बावगारा माने जेब्लानोखि आङो माने इसोरनि सिगाङाव आरज गाबो लास्टाव आं बेखौ बुंखायो जे अननानै बयखौबो मुलुगाव जेसेबांखिनि मानसि दङ बयखौबो खुसि गोजोन संसार जानो हायो बेखौहाय आङो आरज खालामो आरोना जुदि नोंथांमोनाबो बेबायदि खालामोबा कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर जेबो लाबोआसै लुक लाफानाय मा मा जागौमोन नोंनो आरो सब भेजालानो आरो सावजोबबायबो मोनसे क्लिनाव फैनायाव फुजा होखांबाय नादोंथ' थाइलेण्ड माखौ नङा थाइलेण्ड माखौसो बे आदा बाजैमोनखौ लोगो मोन्दोंमोन आरोना बिसोरजों माबायदि मिथिबायना आंथ' सिनायाखै बे आदाया आंखौ सिनायदों माने जोंहा बाबानि गारिखौ बिसानो फानदोंमोन आरोना सिगां आं उन्दैबा बे आदाया आंखौ होनबाय थाबाय आरो नों बिराद उन्दैमोन नों बिराद उन्दैयावनो नोंखौ नुनाय होननानै बे आदाया बाजै मोनलायलायबाय नै बाबु मोनलायलायबाय आदाया हाबा जानानै ओमफ्राय बे जिथु आंजों हारसा हिन्जाव फट' लाबाय थादोंमोन ना बिस्रा खिस्रि ओमफ्राय आरो पायक जाहोदोंमोन आरोना बेबायदि जाहोनो हानांगौ दिसन आंहाबो बिराद गोसो सानसे जाहोगोन सम मिलायनानै ना आरामसे So guys, जोङो दायो फुजा होखांबाय ओमफ्राय जों दायो थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना नुदोंना ओइ थिंख्लि बिफांखौ नायनाय जि मोजां So guys, नै दायो मोनफैबाय जोङो मोनफैबाय सादु बुरैया माइनाव बेगखौ एवनो दोननानैसै नामा नंगौ नामा ने गारि सालायबा सानफ्रोमबो सिट बेल्ट गाननांगौ दे आं गानबाय थायो हले नोंथांमोनाबो गानबानो जाबाय थैबायलै गोलैलांबायसो बेग लानानै सना दोन लांफागोन ना बेग थिखांना लाबबाय रावबो सामलायनो नानियाबा मा बायखोलै नानि मा बायखो नानि कमला हा निउ इयारावलाय बिराद पार्टि जाबाय ना मालाय 70 थाखाल' So guys, नै दायो जोङो न'आवहाय थांफिननो फैबाय आरो न'आवहाय माने न'बोराइनिफ्राय गुवाहाटि न'आवहाय थांनो दुबाइनिफ्राय मोनफैनाया दाबो मेंगायाखै प्रग्रामखौथ' गाखांबाय प्रग्राम गाखांनानै আপনি কেমন রাখিছে आनै मा खबर आनै बिराद गुफुरथार नुबायहाय नोंखौ मालाय
दिनै गुवाहाटि मोनहैसिगोन दिनै आरो साननैसो उनाव मा थांगोन साननैसो उनाव फ्लाइट 120 लयो इस बा नायनो मालाखो गोथाव जागोन खोमालै हरलाय मोनसे जानो नायनो खेजुर जानांगौब्रा मोनसे जानो जामारनांगौनो बिराद भिटामिन दङ माबा दुबाइयावहा जोंनो खेजुरसो होयो माबायाव वेलकाम खामबा गोसोखौ हेपि हेपि माने आं बयामखौ मानि थाखाय लानो होदो इखौ जाखांबाबो गिसि गिसि नङा माथो मोजांसो मालाय मोजां खेजुर बा एकदम लकेल सलायनो रोंनांलाय आंहा बहुत बासायबाय बासायनाया दाथ' सलायनो मोना आयौ उदैखौबो रोंदां नों सलायनो मोजां मोनो नामा दा माने दा रोंजेननाय ना आंखौ मा बुंहरदों मिथिबायना मबाइलाव कमेन्टआव सलायनो एसे एनै रोंबाय इखौनो जि देखायो मोनफ्रोमबो भिडिअ'नो सालायनानै देखायो इदिल' होनहरो ओमफ्राय नङा मानसिया जेब्ला पजिटिभ सानगोन बे पजिटिभ जागोन जेब्ला नेगेटिभ सानगोन नेगेटिभआनो जागोन बुंहरो दे आं देखायदोलायनो सालाय होमबा आं सालायनो थाखायनोथ' सोलोंदोंमोन आरो आंनो बायो सालायनायखौ नोंखौ सालायबाय थादों आंहा आरो सालायनो लुगैनायानो खाराखै दा गोदानाव नोंसोर बोसोरसेसो बिराद सालायनो लुगैगोन जोंहा बाबानि गारिखौथ' आं सालायफेरनो मोनासै अमा गारिखौ मा सालायनो ओंखायनो जोंहा बाबायाबो दा किस्तिया जोबसिगोन जोंहा बाबानिया जोंहा बाबायाबो लायनो गारि लानोसै होमबाना आरामसे जासिगोन आरो लोगोसे आंनि गारियाबो आराम जासिगोन आरो ना होमबाना आरो लावदुमनि गारिखौ नांला आरो आंनो मिथिबाय देन्जारसो नानदो आंदो खारग'सिगोनब्रा आंहा माखौ खारग'नो जेरै मेरावनो थांनो थारमाने नों डिस्टार्बसो मोनोमोन डिस्टार्ब नाङा नोंबो बया धरननि मानसिलै टाइमाव जिरायग्राया टाइमाव फैस्लाबनायाबाबो थांग्रोनो मोनसिगोन नोंसोर मालाबा फैस्लाबनो हायाना गारि घराखौथ' नांगौ जायोना नङा होमबा नांगौ जायोब्रा खेजुरा बिराद गोथावलै माने नों मोनसे जाबावनो खेजुरा माबानिनो आरो